जोंनि बे आसामावनो मोनसे जाथाय जादों। सासे सिख्लानि लंथं सावगारिखौ सासे सेंग्राया ससियेल मिडियानि गेजेराव हगारदोंमोन आरो हगारजाखांनायनि उनाव बे सिख्लाया, सिख्लाबो नङा, सिख्लासा गथ', 17 बोसोर बैसोनि सिख्लासा गथ', बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो दायनिगिरि दुथां सेंग्राया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेनि सायावनो जों खोथा सावरायगोन आरो गोबां बाथ्राफोर दंबावो, बेफोरनि सायाव जों खोथा सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों दिनै मोननैल' टपिक, मोनसेया जाबाय वेस्ट बेंगलनि बिसायख'थिनि दावराव दावसि आरो मोनसेया जाबाय जोंनि बे आसामनि लाभ स्ट'रि। लाभ स्ट'रिखौ होनांसिगोन, मानोना बे जायबा भाइरेल खालामजाग्रा बे सिख्लाया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। गिबियावनो जों बे जायबा भाइरेल खालामदोंमोन, बेनि सायाव जों खोथा सावरायगोन। बे जाबाय नैबे गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारनि साखाथियावनो थानाय गान्धी मन्दप होननाय जायगानि सासे सिख्लासा, 17 बोसोर बैसोनि बे सिख्लासाया सासे सेंग्रा अमित मेधि मुंनि बे सेंग्राजों गावनि सावगारि, गाज्रि सावगारि बा लंथं सावगारि, बे सावगारिखौ ससियेल मिडियानि गेजेराव हगारजादोंमोन आरो हगारजाखांनायनि उनाव बे सिख्लाया सहायनो हायियाव लाजिनानै, न'खरनि मानसिफोरखौ लाजिनानै आरो ओनसोलखौ लाजिनानै, ओनसोलनि रायजोफोरखौ लाजिनानै, गावनि लोगोफोरखौ लाजिनानै, मास्टारफोरखौ लाजिनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो न' सिङावनो दौलें लानानै फोजोबदों। आरो बेनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव जायबा दायनिगिरि दुथां सेंग्रा अमित मेधि, बे अमित मेधिखौ सानमारि पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों आरो सानमारि पुलिसा बेखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव बेनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिदों। दा बेनिखायनो बे मोनसे बाथ्राखौ साननांगौ जे जायफोरा गाव गावनि गार्लफ्रेन्डफोरनि, जायफोरा सिख्लाफोरनि भिडिअ भाइरेल खालामो, सावगारिफोरखौ भाइरेल खालामो, गाज्रि गाज्रि सावगारि, लंथं सावगारिफोरखौ भाइरेल खालामो, बिथांमोना साबधान जा, बेबायदि हगारलाबायनाङा। नङाबा नै अमित मेधिखौथ' दा पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव हरखासिगोन। मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय आरो जाथाय जाखांनायनि उनावनो एरेस्ट खालामखादों। दा बेनिखायनो जायफ्रा बिदि खालामो, बिथांमोना खालामनाङा, नङाबाथाय जोबथेसालिनि दालि ओंख्रि मोनजागोन। दा बे समाव अमित मेधिखौ पुलिसा एरेस्ट खालामनायनि उनाव पुलिसा बुंनाय बायदिब्ला अमित मेधिनियाव बिनि अनगायैबो गोबां सिख्लाफोरनि गाज्रि सावगारि, लंथं सावगारिफोर दं होननानै पुलिसा बुंदों। आरो बे अमित मेधिया बे सिख्लाजोंल', जायबा थैदों सिख्ला, बे सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै, बे सिख्लाजोंल' गोसोथोलायलायामोन, गुबुन गुबुन सिख्लाफोरजों गोसोथोलायोमोन आरो गाज्रि सावगारि बिहरोमोन, लंथं सावगारि बिहरोमोन आरो बेखौ जुदि गारनो नागिरबाथाय ससियेल मिडियानि गेजेराव हगारदोंमोन। गारनो नागिरनाय हगारदोंमोन, मानि थाखाय हगारदोंमोन बेखौ मोजाङै बुङाखै। जायखिजाया बिदिनो जाखागोन, नङाबालाय मानोथो ओरैनो जानला मोनला फट' हगारना होदों, नङा होमबा लोगोफोर? दा बे जोबथ'लायबाय। दा बे समाव अमित मेधिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव हरनाय जाबाय। अब्ला जों दा नेक्स्ट टपिक, जोंना नेक्स्ट टपिकआनो जाहैबाय नैबे वेस्ट बेंगलाव पन्सायतनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे पन्सायतनि बिसायख'थिनि सिगांनो मानसि गावथारखांबाय दाखालै आरो मैयाबो सिलाय गुलिफोर आरो लोगोसे पिस्टल मोन्दों। दाखालै बावै मानसि गावथारदों, टिएमसिनि बा तृणमुल कंग्रेस हान्जानि सासे मावथिखौ, साधारन मावथिखौनो गावथारदों। वेस्ट बेंगलाव गोबां दावराव दावसि जायो बिसायख'थि फैब्लानो। बे आरो पन्सायतनिसो बिसायख'थि, बे रायजोनि बिसायख'थि नङा, एमएलए फोरनि बिसायख'थि नङा। दा बेहायनो गोबां दावराव दावसि। मा होनबावनो आरो लोगोफोर, वेस्ट बेंगलाव गोबां दावराव दावसि। दा बेनिखायनो जाय बिथांमोना वेस्ट बेंगलाव दङ, बिथांमोना साबधान थाबानो जाबाय, गावबा गाव जायगायाव थाबानो जाबाय। बे जायगायाव थाङाखै, जायखिजाया जों निउसनि गेजेराव खोनादों, गोबां निउस ओंखारगासिनो दं वेस्ट बेंगलनिफ्राय। बे पन्सायतनि बिसायख'थिनि थाखाय गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि। आरो बेल' नङा, जोंनि बे आसामनिसाय बे बांसिन दावराव दावसि जायो। सबसाय दावराव दावसि जायो होनबाथाय बेहायनो बांसिन जायो बिसायख'थिनि समाव। आरो बेथ' पन्सायतनिसो बिसायख'थि, बेहायनो गोबां दावराव दावसि जागासिनो दङ। अब्ला लोगोफोर, नोंथाङा मिथिबाय जानांगौ, दिनै जोङो मोननै निउस फोसावबाय। दा नोंथांमोना बबे मोनसे निउसखौ मोजांसिन मोनदों, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो दं, साबस्क्राइब खालाम। जुदि साबस्क्राइब खालामनो गोसो गैया, दा खालाम। लाइक खालाम गोसो दं, लाइक खालाम। लाइक खालामनो गोसो गैया, दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।